नामाय आर खुंथाफ्रा ना तावखाय इजान कमप्लीट उखा तावखाय इजानखलाय इजान बन्द खायसना दुइता लाइन तो रमिया काबर खैया अबन बागै कायसा लाइन खुलाकलाय कायसा लाइन बन्द मा खायो तावखाय इजान लाइन बन्द खैरखा आर कायसा लाइन रनानि बागै माहायके मा खायो तो मा खायनि टाइम टू टाइम उखलाय मारो दै सारा तो संबासिमिया केतावखा जा नुबै दै रनानि बागै थाइ दङ अलरेडी प्राग दै थाइ दङ ताबो नि नखला आर कायसा लाइन अब दै थाइ दङ ताबो जों अजन थाइनाय बिला दों खावनि दै तासिना नन सामानि दै हय दङ हिमानि ताबो फाइस बायखा दै ले आरो उजन थाइनाय ताबो अजंबो बाकी फाइफैया न खुमाय जत नायखुंदे दै माखा दाबायदि नंबरे खाथि थांनांगौ बर' रोंनि थिखिना नाबना दै माइफ्राय ओंखा तुंथका दे हांजागा न दै माखा न